सानैसो बर' एक्ट्रेसफोरखौहाय माने लिंहरनाय जादोंमोन। लिंहरनाय जानायावहाय बिथांमोना रां डिमान्ड खालामदों। दा ओरैबायदि जोंनि बर'नि एक्ट्रेसफ्रा जोङो जेरै बाजारावहाय दाउ बेदर अमा बेदरखौ दाम होनानै बायनानै लाबोयो। गिबियाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बर' एक्ट्रेसफोरनि थाखाय जागोन आरो आं बर' एक्ट्रेसफोरनि सायावहाय फंनैसो खोथा बुंगोन। नोंथांमोना नुखाबाय साननै सानथामसो सिगांनिफ्रायनो माखासे एक्ट्रेसफोरनि भिडिअ ओंखारगासिनो दङ आरो खोथा बुंलायगासिनो दङ। बे भिडिअखौ नुफ्लेबाय थानायखाय आंनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारदों आरो फंसे बाथ्रा बोसोरसे सिगां आंखौ बुंदोंमोन। दा बै बाथ्राखौ आं गोसोआव फैनानैहाय दिनै बे बाथ्राखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनाय जागोन एबा खिन्थानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानैहाय बेल आइकनखौ थुनानै होआ, गान्थिखौ थुनानै होआ। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बेखौबो थुना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। फैदो अब्ला जों गुबै बाथ्रायाव बर' एक्ट्रेस थांनाय बोसोरसेनि बाथ्रा आङो नोंथांमोननो खिथागोन। बेंगल रायजो जोंनिनो बेबो सोनाबारि बर' रायजो। दा बे बर' रायजोआवहाय थांनाय बोसोरावहाय मोनसे गिदिर बर' थुनलाइ आफादनि साहित्य सभा जानानै थांबाय। बै साहित्य सभायावहाय सानैसो बर' एक्ट्रेसफोरखौहाय माने लिंहरनाय जादोंमोन। लिंहरनाय जानायावहाय बिथांमोना रां डिमान्ड खालामदों। रां डिमान्ड खालामनायावहाय दा सोनाबारि बेंगल रायजोनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दुखु मोनदों। दा बेफोरबायदि रां डिमान्ड खालामजानायनि थाखाय बेनिखायनो आंबो दिनैहाय बे ससे बाथ्राखौ नोंथांनि सिगाङावहाय फोरमायनो होननानैहाय फैबाय। आङो बुङा होननानै सानदोंमोन। आंखौहाय माखासे साननिफ्रायनो सानै साथामसो मानसिया बेनि सायावहाय भिडिअ खालामनो बुंदोंमोन, नाथाय आं खालामनाय जायाखैमोन। नाथाय एबारावहाय बांद्राय लेथ्रासाव लेथ्रा नुलांनाय जाबाय। बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ गोसोखांनानैहाय आं गाव गोसो जानानैनो नोंथांनि सिगाङावहाय फोरमायनो फैबाय। दा ओरैबायदि जोंनि बर'नि एक्ट्रेसफ्रा जोङो जेरै बाजारावहाय दाउ बेदर अमा बेदरखौ दाम होनानै बायनानै लाबोयो, थिग बेबायदिनो जोङो दा जोंनि बर'नि एक्ट्रेसफोरखौ जोंनि बर'नि माखासे एक्टिं खालामग्रा महरगिरिफोरखौहाय माने बै बेदर मैगंफोरबायदि जोङो बाजाराव दाम होनानै लाबोनांगौ गोनां जायो। दा सोनाबारि बेंगल रायजोनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौहाय दुखु मोनदों। बर' हिसाबैहाय माने बिथांमोना फैजानो लुबैदोंमोन। बिथांमोना माने खरसखौ हरा नङा हरगौमोन, जेरावबोथ' रावबो आखाइ खालि थिनहरखाया। माने बिथांमोना गावसिनि गोसो बायदि गावसिनि दान बायदि हरगौमोन आरो। नाथाय जोंनि बर' एक्ट्रेसफोरनोहाय जोंनि बर' रायजो राजानि बेफोरबायदि दान हरनाया थोआ। डिमान्ड खालामो सिदा एथ' नांगौ, 40 नांगौ, 50 नांगौ, 50,000नो 40,000नो बेफोरबायदि डिमान्ड खालामो आरो। जोंनि माने बर' रायजो राजाफोरनि अननाय गोसोजों दान हरनाय फैसाया थोआ आरो बिसोरनोहाय। दा बेखौ आङो बुंनानै लांनाय जाबाय। दा बिथांमोना बिराद दुखु मोनदों। आरो बेबो बर' साहित्य सभासोबाव मोनसे बेयावहाय हाबा नङा, मोनसे फांसन नङा, मोनसे सिनेमानि थाखाय नङा। जोंनि बर'नि गुदि बिफां बर' थुनलाइ आफादनि साहित्य सभा। दा बिथांमोना बेयावहाय हांख्रायबाबो मोनैयावहाय बिथांमोना दुखु मोनदों। बेफोरबायदि डिमान्ड खालामजानायखाय गोबाव समसिममोन आंखौहाय बे भिडिअखौ बानायनो थिननाया, नाथाय बानायाखै। आरो गोबां इउटुबारफोरखौबो थिनदों, नाथाय बिनि सायावहाय रावबो भिडिअ बानायनो साहस गैयामोन। नाथाय दिनै आं सिगां बानायबाय बे भिडिअखौहाय। माने आङो लुबैयो, माने जोंनि रायजो राजाफ्रा लुबैयो, जों लेंहरो जायखौ हामजायो जोङो लेंहरगोन। जोंनि बर'नि महरगिरिफोरखौहाय एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा गासैखौबो जों जायखौ हामजायो बिसोरखौहाय जोङो लेंहरगोन। आरो जोङो बेखौहाय जोंनि गोरबोनि अननायजों जोङो बिथांमोननोहाय जा हरो बैखौ जोङो नाजावजानो लुबैयो जों रायजो राजाफ्रा। माने बिसोरो गावसिनि खुगाजोंनो डाइरेक्ट डिमान्ड खालामखायो। 40,000 नांगौ, 50,000 नांगौ, बेफोरबायदि डिमान्ड खालामखायो। बेयावसो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा दुखु मोनो। दा बेंगलनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोननानै दङ। बेफोरबायदि बेदरनि दामफोरबायदि मैगंनि दामफोरबायदि डिमान्ड खालामजानायखाय। आरो नैथियावहाय नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, दा
साननैसोनि सिगां इसिबां दावराव जागासिनो दङ माबा हौवा गारनाय माने गदाय गोसो थोनाय बेफोरबायदि दावराव जागासिनो दङ। दा आंबो मिथियामोन बेफोरबायदि जाथाय जानाय होननानैहाय, नाथाय बैफोरबायदि जाथाय जाजानाय न'खराव जाथाय जानाय न'खर गावनाय मानसिफ्रा सावथुन मुलुगाव मानो थायो? थायैआनो मोजां आंनि बायदिब्ला। माने दिन्थिनायसो जायो, फोरोंनायसो जायो बिसोर थायोब्ला। सिनेमाफ्राव बाब माथो मोजां मोजां काहिनिफोर लायो, ओमफ्राय रियेलाव थांनानै नाय माबायदि। आंलाय सानदोंमोन बेफोरबायदि सिनेमा दिहुनग्रा मानसिफोर जोबोद मोजां खोमा, गोसोफ्रा स्रां स्रां गाइखेर बायदि गुफुर खोमा, बेफोरबायदि सानदोंमोन आङो। नाथाय बेवहाय मा नुबोगासिनो दं जोंनि बर' सावथुन मुलुगाव मावग्रा मानसिफोरखौबो, माखासे मानसिफोरखौ आरो गासैखौबो बुङाखै। बर' फिल्मानो होन, थियेटारानो होन, बर' थियेटारनि मानसिफ्रा अबा गाहैब्ला जोंनिथ' सेंग्राफ्रा बिदिनो मोद्ला मोद्लि थायो जाहैबाय ना, फेस टु फेस जंखायग्राबो दङ। बैफोर जंखायनायखौ नुनानै निउस चेनेलफ्राव मा खोथा बुङोमोन, मोजां मोनानो बैफोरबायदिखौहाय, मोजां मोना। ओमफ्राय दा मा नुलांगासिनो दङ, गोदै गोदै मोजां मोजां खोथा बुंग्रा मानसिफोरखौहाय दा मा नुलांगासिनो दं नोंथांमोना नुबोगासिनो दङ। बैसोरबायदि मानसिया सिगांहाय थियेटाराव जंखायजाला मा जाला मा खोथा बुङोमोन, ओमफ्राय दा मा नुगासिनो दं, दा गाव गावनो न'खराव बेले बेजे, ओमफ्राय आरो गुबुन गोसो थोबावनाय। फिल्माव जेरै देखायो बिदिनो जायो माथो फिल्मनि मानसिफ्रानो। बिदिब्लाथ' जोङो रियेलखौनो साननानै लानांगोन। फिल्माव जा काहिनि दिहुनो बैफोर काहिनिफोरखौहाय, नोंथांमोननि काहिनिफोरखौहाय बेखौ जोङो बादा होनाय होननानै साननानै लाया, माने फोरोंनायसो होननानै साननानै लानांगोन। बिदिब्ला नोंसोरनो फिल्मावहाय बुजायो बेफोरबायदि दाजा, बेफोरबायदि जानाङा, उल्था नोंथांमोना बुजायो फिल्मनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोनानो बेफोरबायदि माबा गदाय गोसो थोनाय, गदाय दोनखारनाय, माबा सोरखौबा बायनो बिनाय, माबा सोरनोबा 10 लाख जासिनाय, बेफोरबायदिब्लालाय नोंथांमोना रियेलि फोरोंनायसो जागोन। नोंथांमोननि फिल्मा फोरोंनायसो जायो 100%। बेनिखायनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रोंबोगासिनो दं, सोलोंबोगासिनो दङ, थांगासिनो दङ। जाय थांनाया थांदों, सोरबा बांगाल हौवाजों, सोरबा हारसा हौवाजों, सोरबा बर' हौवाजों, सोरबा गदाय दोनखारदों, बेफोरबायदि जागासिनो दङ। माने दुखु मोनोलै बेफोरबायदि नुयोब्ला। आंनि बायदिब्लाथ' न'खराव बेले बेजे गोनां मानसिया कालसाराव ओंखारनायानो मोजां। नों कालसारखौ मोजां मोननानैलाय मा? नों सासे न'खरनि आइजो जानानै, नों न'खरनि खुंथिया जानानै नों न'खरखौनो सुंथानो हायाखै, नों कालसारखौ मोजां मोननानैलाय मा? नों गावनि न'खरखौनो सुंथानो हायाखै, नों कालसाराव हाबनानै मोजां मोजां एक्टिं देखायगोन। बेथ' गारबोना फैनाय फिसाइफोरखौसो खिबु गांगुट गांगुट मोसानानै देखायनाय जायो। आंनिब्लाथ' बिसोरो कालसाराव थायैआनो मोजां। जायनाखि बेफोरबायदि न'खर बेले बेजे खालामबाय, बैफोर मानसिया बे कालसाराव थायैआनो मोजां। दिनैनि बाथ्राखौ आङो आद्रा दोनबावबाय, आरो बाथ्राखौ आङो बुंजोबलिया। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट जानाय हरनो दाबाव। आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सिगां सहैयो। आङो बुंलांखायो, मथा मथि बेफोरबायदि न'खराव प्रब्लेम गोनां मानसिया कालसारनिफ्राय गोजान जानानै था। कालसारखौ मोजां मोननानै लाब गैया। नोंसोर फोरोंनायसो जायो। नोंसोरो गावसिनि न'खरखौनो सुंथानो हायाखै, आरो मा कालसाराव ओंखारनानैहाय मोजां एक्टिं देखायनाय नोंसोरलाय? नोंसिनि एक्टिंखौ बयबो सोलोंगोनसो। मथा मथि बाद हो बेफोरखौहाय। न'खराव बेले बेजे गोनां मानसिफ्रा कालसारखौ बाद हो। आंथ' बेथो सिदा गालानि फिसा थाल्ला।